So hello guys, welcome to my channel. जों दिनै exercise 2.3 नि question number 4 को जों solve खालामगोन. सिगांनि भिडियोआव नोंसोर question number 3 नि solutions को नुनो मोनबाय. जुदि नुवाखैब्ला बे भिडियोनि description नि गाहायाव लिंक होनाय दंखायो, बेवहाय थांनानै नायना लानो हागोन. So exercise 2.3 class 10 mathematics NCERT बेवहाय दङ question number 4 आव x³ minus 3x² plus x plus 2 खौ मोनसे बिदाब गोबां gx जों रानोब्ला रानगासै आरो रानखोन्दाया फारियै x minus 2 आरो minus 2x plus 4 जायो अब्ला gx खौ दिहुननांगौ. मा होनना बुंदों? On dividing x³ minus 3x² plus x plus 2 by a polynomial gx, the quotient and remainder were x minus 2 and minus 2x plus 4 respectively find gx. सिगां जों questions को बुजिना लाग्रोनि. मा होनना बुंदों? जोंहा नैबे मोनसे बिदाब गोबां. ओके, x³ minus 3x² plus x plus 2 आ मोनसे बिदाब गोबां. बेखौ माजों रानदोंनो? gx जों रानदों. होमबा बेखौ gx जों रानोब्ला रानगासै आरो रानखोन्दाखौ मा मोनोनो? x minus 2 आरो 2x plus 4 मोनो. होमब्ला gx खौ दिहुननांगौ. रानग्राया बेसेबांमोन दिहुननांगौ. माने ओरैबायदि 10 खौ जुदि आं 3 जों डिवाइड खालामोब्ला 10 खौ 3 जों डिवाइड खालामबा बेसे मोनो? 3 3 जा 9. रानखोन्दाया रिमाइन्डारा बेसेबां थायो जोंहा? 1 थायो. दा बेवहाय मा खालामथिनदों? जोंनो मा होनना बुंदों? 10 खौ माबा मोनसे अनजिमाजों रानोब्ला जोंहा रानगासैया 3 मोनोनो आरो रानखोन्दाया आद्राया जोंहा बेसेबां मोनोनो? 1 मोनोनो. बेबायदि जों अब्ला बेखौ माजों रानदों? जों बेखौ दिहुननांगौ. ओके, 10 खौ माजों राननानै रानगासैखौ 3 मोनखो, क्वेश्चनखौ 3 मोनखो, रिमाइन्डारखौ 1 मोनखो. माजों राननानै? जों बै माजों रानग्राखौ दिहुननांगौ. ओके, दा बेवहाय जोंहा माजों रानदों? माजों रानदों? बेखौ मा होनना बुंदों? माजों रानदोंनो? gx जों रानदों. माजों रानदों? gx. माखौ रानदों? नैबेखौ. माखौ? x³ minus 3x² plus x plus 2 खौ रानदों. अब्ला रानै रानै जोंहा डिवाइड खालामनानै मोननाय रानगासैया बेसेबांनो? क्वोशन्टआ x minus 2. रिमाइन्डारा बेसेनो? रिमाइन्डारा बेवहाय राननानै आद्रा थालांनाया बेसेनो? minus 2x plus 4. जायखौ माजों राननानै? gx जों राननानै मोनदों. ओके, होमबा बे gx आ बेसे जागोन? जों बेखौ दिहुननांगौ. माजों राननानै? बेखौ बे gx जों रानदों होनदों, नाथाय मा gx? बेजों राननानै जों रानगासैखौ क्वोशन्टखौ x minus 2 मोनखो आरो रानखोन्दाखौ minus 2x plus 4 मोनखो. जों बेखौ दिहुननांगौ. स' जों gx खौ बोरै दिहुनगोन? बेनि थाखाय जोंहा मोनसे स्पेसियेल फर्मुला दंखायो, गोसोआव लाखि. जेरैहाय जोङो 12 खौ डिवाइड खालाम. 12 खौ जोङो 2 जों डिवाइड खालामबा बेसे मोनो? 12 खौ 2 जों डिवाइड खालामबा बेसे मोनो? 6. बाट 6 2 जा 2 6 आ 12. रानखोन्दाया बेसेबां जायो? रिमाइन्डारा बेसेबां जायो? 0. होमबा जों बेनिफ्राय मोनसे रिलेशन्स लानो हायो. 12 इकुवेल टु मा लिरनो हायो? 2 into 6 प्लास मा लिरनो हायो? 0. 2 into 6 बेसेबां? 12. 12 प्लास 0 बेसेबांनो? 12 आनो. साप'ज आं 13 खौ 2 जों डिवाइड खालामबाय. बा 2 6 आ बेसे जायो? 12. रिमाइन्डार रानखोन्दाया बेसे जायो? 1. होमबा जों बेखौ बोरै लिरनो हागोन? 13 खौ 2 into 6 प्लास रानखोन्दाया सोर? 1. जों बे रिलेशनशिपखौ नाय, बे माबोरै जाखो? बिनिफ्राय जों मा लिरनो हायो? नाय, जोंहा बियो 12 आ मामोन? 12 आ मामोन? रानजाग्रा. बेखौ जों मा होनना बुङो? रानजाग्रा. जायखौ जों मा होनना बुङो? डिविडेन्ड होनना बुङो. डिविडेन्ड. रानजाग्रा बियो. 2 आ मा? रानग्रा. 2 आ मा? रानग्रा. जों बेखौ मा होनना बुङो? डिवाइजार. इनटु आ इनटु. 6 आ मा? 6 आ जाबाय राननानै मोननाय, जायखौ जों रानगासै होनना बुङो. रानगासै माने क्वोशन्ट.
quotient प्लासा प्लास 0 मा रानखोन्दा बेखौ मा होनना बुङो रिमाइन्डार सो जोंहा बिनिफ्राय मोनसे फर्मुला फैबाय बेबो एखे बे फर्मुलायाव गोलैगोन रानजाग्राखौ मोननो थाखाय रानग्राजों रानगासैजों सानजाबनांगौ बेनिफ्राय माजों दाजाबनांगौ रानखोन्दाखौ दाजाबनांगौ होमबानो माखौ मोनो रानजाग्राखौ मोनो डिविडेन्डखौ मोननो थाखाय डिविजरजों सोरजों माल्टिप्लाइ खालामनांगौ क्वोटिएन्टजों प्लास मा खालामनांगौ रिमाइन्डारखौ प्लास खालामनांगौ जोंहा बेनो मेन फर्मुलाया बेयाव नाय रानजाग्राया सोर 13 डिविजरा सोर रानग्राया 2 रानगासै राननानै मोननाया बेसेबां 6 2 6 आ 12 प्लास रानखोन्दाया सोर 1 12 प्लास 1 बेसेबां 13 बे सेम फर्मुलाखौनो जों नैबावहाय एप्लाइ खालामनानै जोङो सोरखौ दिहुनगोन नैबे रानग्राखौ दिहुनगोन जोंनाव मा सोंदों gx खौ सोंदों gx आ मा जादों gx आ मा जाना दं बेवहाय रानग्रा जाना दङ माने gx जोंसो रानदों होनना बुंदों gx जोंसो डिवाइड खालामदों होनना बुंदों अन डिवाइडिं सोरजों डिवाइड खालामदों बाय gx होमबा जों gx खौ दिहुननांगौ रानग्राखौ दिहुननांगौ होमबा जों बे फर्मुलाखौ इउज खालामबानो जोङो आरामसे रानग्राखौ दिहुननो हागोन डिवाइजारखौ जों दिहुननो हागोन स' बोरै दिहुनगोन नाय जों बे फर्मुलाखौ बाहायगोन बेवहाय स' गिबियावनो जोङो मा लिरनांगोन जों गिबियावनो लिरनांगोन बेवहाय मा होनाय दं जोंनो बेखौ जों गिबियावनो लिरनांगोन मा होनाय दङ जोंनो जोंहा सल्युशन्सआ बोरै जागोन होनाय दं गिभेन मा होनाय दं बेखौ लिरदो गिभेन रानजाग्रा जायखौ जोङो मा होनना बुङो डिविडेन्ड होनना बुङो डिविडेन्ड रानजाग्राया सोर बावहाय आङो मानो मोननै लिरदों गोसोआव लाखि बे होनाय दं होननायखौ जोङो बर' मिडियाम स्टुडेन्टनि थाखाय होनाय दंखौल' लिर गिभेनखौ लिरनो गोनांथि गैया रानजाग्राखौल' लिर डिविडेन्डखौ लिरनो गोनांथि लिरनो गैया सरि बे डि जागोन बेयो डिविडेन्ड मानो आं बावहाय इंराजि मिडियामनि थाखाय इंलिश मिडियामनि थाखाय जाहाथे बिथांमोनाबो सुबिदा मोनो बेनि थाखायसो बेखौ बिथांमोनाबो भिडिअनिफ्राय जाहाथे बेनिफिट लानो हायो बेनि थाखाय जों बेखौ बानायनाय जादों ओंखायनो बावहाय आं इंराजि मिडियामखौबो लिरफादों स' रानजाग्राया सोर x³ - 3x² + x + 2 बे जाबाय फार्स्ट स्टेप बेनिफ्राय जोंहा माखौ दिहुननांगौ दिहुननांगौ नङा होनाय दंसो रानगासै माने क्वोटिएन्टआ बेसेबां क्वोटिएन्टआ x - 2 राननानै मोननाया रानगासैया x - 2 नो कुइसन्सखौ मोजां फरायबानो मिथिगोन बेनिफ्राय रानखोन्दा माने मा रिमाइन्डारा बेसेनो रिमाइन्डारा दङ 2x + 4 - 2x + 4 अके होमबा जोंनाव माखौ सोंदों रानग्रा माखौ सोंदों रानग्रा डिविजर जायखौ माजों फोरमायदों gx जों फोरमायदों बेखौ जोंनाव सोंदों ओंखायनो आं बेखौ कुवेश्चन मार्क होनानै दोनबाय स' जोंहा बे जाबाय होनाय दङ बे होनाय दंखौ जों मानिफ्राय मोनदों कुवेश्चननिफ्राय मोनदों गोसोआव लाखि बियो मानिफ्राय फैदों कुवेश्चननिफ्राय फैदों बियो होमब्ला जों दा बावैसो मोनलांनाय फर्मुलाखौ जों बाव एप्लाइ खालामसै ओंखायनो जों लिरगोन जायगाया एसे फिसा जाबाय जायखिजाया आंनि बाव लिरसै जिहेतु सिन्स मा सेम रानजाग्रा जायखौ जों डिविडेन्ड होनना बुङो इकुवेल बेवहाय मा थायो जेब्लाबो गोसोआव लाखि रानग्रा इनटु रानगासै राननानै मोननाय डिविडेन्ड प्लास मामोन रानखोन्दा जों बे सेम फर्मुलाखौ बेवहाय एप्लाइ खालामगोन रानजाग्रा इकुवेल टु मामोन रानग्रा इनटु रानगासै प्लास
रानखोन्दा जों बेखौ एप्लाइ खालामसै दानिया रानजाग्रानि जायगायाव रानजाग्राखौ फज'दो रानजाग्राया सोर x क्यूब माइनास 3x स्क्वायर प्लास x प्लस 2 बेसेबां x क्यूब माइनास 3x स्क्वायर प्लास x प्लस 2 रानग्रानि जायगायाव रानग्राखौ फज' रानग्राया सोर डिविजरा सोर gx जोंहा बेखौ दिहुननांगौसो रानगासेया सोर x माइनास 2 प्लस रानखोन्दाया सोर रानखोन्दा रिमाइन्डारा माइनास 2x प्लस 4 स' जों बे लेभेलसिम सौहैबाय बे जाबाय जोंहा रानजाग्रा बे जाबाय रानग्रा बे जाबाय रानगासै बे जाबाय रानखोन्दा स' आं बेखौ खोमोरनोसै बेखौ नट खालामना ला नोंसोरो खोमोरोब्ला जोंहा स्पेस ओंखारगोन नाय आं बेखौ बेवहाय लिरनोसै एसे जायगा ओंखारबाय जोंहा इमप्लाइज बेनिफ्राय बेवहाय स' रानजाग्राया बेसेबां नाय x क्यूब माइनास 3x स्क्वायर प्लस x प्लस 2 इक्वल रानग्राया बेसेबांमोन gx ओके इनटु सरि बे इनटुसो इनटु x माइनास 2 ओके बेखौ इनटुखौ लिराबाबो जागोन मानो होनब्ला जोंहा ब्रेकेट थायोब्ला इनटुखौ लिराबाबो जायो गोसोआव लाखि 2 ब्रेकेट 3 ब्रेकेट लिरोबा जों मा बुजिनांगोन 2 इनटु 3 बेखौ बुजिनांगोन जोङो ब्रेकेट मिन्स इनटु जानानै दङ माल्टिप्लाइ जाना दं बिसोर मोननैजों रानग्राजों रानगासैजों डिवाइजार एन्ड कुवेश्चनजों माल्टिप्लाइ जाना दङ बिसोर मोननैखौ जोङो बेबायदि लिरनोबो हायो दानिया जोंहा मा जागोन ब्रेकेट बोखारबा मा जागोन बे माइनासजों प्लासजों मा जागोन माइनास जायो जेब्लाबो बे माइनास प्लास माइनास 2x बे प्लासआनो जाफिनगोन प्लास 4 स' जों बेसेबां मोनहैबाय बा 9 दानिया जोङो मा खालामगोन बेखौ बैथिं बारहोनोसै जोङो र' बेवहाय मा दङमोन जोंहा x क्यूब माइनास 3x स्क्वायर प्लास x प्लस 2 दंखायो बेखिनिखौ जों जुदि बिथिं बारहोजोबोबा समानसिननि बिथिं बारहोजोबोबा मा जागोन माइनास 2x मा जागोन प्लास 2x जागोन ओके प्लास 4 खौ बिथिं बारहोबा मा जागोन माइनास 4 समानसिननि इक्वेलनि साइनथिं मा थाखो अनलि gx थाबाय x माइनास 2 थाबाय दानिया बिसोरनि गेजेराव जोङो मा खालामनो हागोन नाय होमबा x क्यूबा x क्यूब माइनास 3x स्क्वायरा 3x स्क्वायर बेयावबो x गोनां बावबो x गोनां नुबाय जोङो बहाय प्लास x बहाय 2x x आ मोनसे बहाय x आ मोननैबो प्लास x प्लास 2x मा जागोन 3x प्लास मा जागोन 3x आरो सोर 2 आरो 4 नुबाय जोङो मोनसेया प्लास 2 मोनसेया माइनास 2 गोसोआव लाखि मोनसेया प्लास 2 मोनसेया माइनास 4 मा जागोन मोनसेया प्लास मोनसेया माइनास दानख'लायनांगोन साबस्ट्रेक्ट खालामनांगोन होमबा साबस्ट्रेक्ट खालामोबा मा जागोन मा मोनगोन जोङो माइनास 2 मोनगोन माइनास 4 प्लास 2 मा मोनगोन माइनास 2 मोनबाय होमबा बिथिं मा थाखो gx इनटु x माइनास 2 नाउ जों सोरनि भेल्यु दिहुननांगौ gx नि ओके जों gx नि होमबा gx नि भेल्यु दिहुननांगौ होमबा gx नि भेल्युखौ दिहुननो थाखाय जोङो जेब्लाबो गोसोआव लाखि सोरनि भेल्युखौ दिहुननांगौ बेखौ जेब्लाबो हारसिं खालामनांगौ होमबा जों gx खौ हारसिं खालामबा मा जागोन gx खौल' आं जुदि हारसिं दोनोब्ला मा जागोन gx जोंथ' लोगोआव दंफायोमोन सोर लोगोआव दंफायोमोन x माइनास 2 लोगोआव दंफायोमोन gx जों नोंहा x माइनास 2 लोगोसे दंफायो आरो बे x माइनास 2 आ gx जों मा जाना दं इनटु जानानै दं ना प्लास जानानै दं ना माइनास जाना दं दाजाब जाना दं ना दानख' जाना दं ना सानजाब जाना दं सानजाब जाना दं नङा होमबा आं दहाय बुंखादों बिसोर मोननैजों इनटु जानानै दं सानजाब जाना दङ
सानजाब जाना थानायखौ जों जेब्ला समानसिन बारहोयो अब्ला मा जायो जेब्लाबो मा जायो रानग्रा जायो रानग्रा फर एग्जांपल 2x इक्वल टू सपोज बिथिं मा दङ 4 दङ 2 जों x जों मा जाना दङ 2 into x जानानै दङ 2 सानजाब x जानानै दङ ओंखायनो जेब्ला आं x खौल' लाखियो अब्ला बे 2 आ बैथिं थांब्ला समानसिन बारोब्ला मा जायो रानग्रा जायो ओके मा जायो रानग्रा समानसिन बारबा मा जायो सानजाब जाना थानाया समानसिन बारबा रानग्रा जायो होमबा x - 2 खौ जों समानसिन बारहोबा मा जागोन बियो सोरखौ रानग्रा जाहैगोन डिवाइजार जाहैगोन सोरनि नैबेनि बा डिवाइजार जाहैबाय x - 2 आ डिवाइजार जाहैबाय होमबा नायदो gx नि भेल्युखौ मोननो थाखाय जोङो x³ - 3x² + 3x - 2 खौ x - 2 जों रानब्लानो डिवाइड खालामब्लानो रानब्लानो सोरनि भेल्युखौ मोनगोन gx नि भेल्युखौ मोनगोन नाथाय जों बेजों डाइरेक्टलि जेरैहाय 4 खौ 2 जों डिवाइड खालामोब्ला जों 2 मोनो नङा होमबा बेबायदि डाइरेक्टलि डिवाइड खालामनो हाया जों बेखौ डिवाइड खालामनो थाखाय जों राननाय नेमखान्थिखौ बाहायगोन गोलाव राननाय नेमखान्थिखौ बाहायगोन जों गोलाव राननाय नेमखान्थिखौ बाहायनानै जों बावहाय gx नि भेल्युखौ मोनगोन ओके स' gx नि भेल्युखौ मोनगोन ओमफ्राय बेखौ आं 1 होना लाथ'बाय इक्वेशन नम्बर 1 समानथाय नम्बर 1 होननानै लाबाय जों बेखौ दानिया जों रानगोन ओके इक्वेशन्सखौ जों मोनसै होमबा जों रानबा मा जागोन x³ - 3x² ओके माखौ x³ - 3x² प्लस 3x - 2 खौ माजों राननांगौ x - 2 जों राननांगौ x - 2 जों राननांगौ स' राननाय प्रसेसखौथ' आं सिगाङावनो फोरोंबोगासिनो बोरै खालामनांगौ राननायनि प्रसेसखौ आरो नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक होनाय दंखायो बाहाय थांनानै नायनानै लानो हागोन होमब्ला फार्स्ट राननो गोनाङा जोंहा सोरखौ रानगोनांगोन हाइस्ट पावार गोनां बांसिन डिग्री गोनां बिदाबा सोर x³ सेकेन्डआव सोर 3x², थार्डआव सोर 3x हाइस्ट पावार गोनां बिदाबा जोंहा सोर x³ जों x³ खौ रानग्रोनांगोन जेब्लाबो होमबा x³ खौ x जों राननो थाखाय राननाय माने x³ खौ सोरजों राननांगौ x जों राननांगौ होमबा बेसे मोनो x जों x³ खौ रानबा मा मोनो x² मोनो बोरै जाखो बेलाय नोंसोर मिथिखायो x जों x² जों सानजाबोब्ला माल्टिप्लाइ खालामोब्ला मा मोनो x³ मोनो राइट x जों x² जों सानजाबबानो माखौ मोनो x³ खौ मोनो दैट मीन्स x जों x³ खौ रानोब्ला बेसे मोनगोन x² मोनगोन फर एग्जांपल 2 into 3 बेसेबां 6 बा 2 जों 6 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनगोन 3 मोनगोन होमबा जों बाव मा सानजाबनांगोन x² सानजाबनांगोन x जों x² खौ सानजाबोब्लासो मा मोनगोन x³ मोनगोन राइट ओके नाथाय जोंहा बहाय x जों लोगोसे सोर दङ दिदोम बिदाब कनस्टेन्ट भेल्यू दङ सोर बियो -2 बे -2 जों सोरजों सानजाबनांगोन x² जों होमबा -2 जों x² खौ सानजाबोबा मा मोनगोन मा मोनगोन 2x² मोनगोन होमबा -2x² मोनगोन नै x² गोनांजों फज'बाय दानिया जों दानख'नोसै साबट्रेक्ट खालामसै जोङो साबट्रेक्ट खालामोब्ला मा जागोन गोजौनि -2 आ -2 गोजौनि +3x आ +3x बेनो बे फैगोन नाउ नैबे केसाव मा जागोन नैबेयो मा जागोन प्लास जागोन बेयो मा जागोन माइनास जागोन बे प्लासमोन बे मा जागोन माइनास जागोन अब्ला दानिया जोंहा दानख'नायाव मा जानोसै -3x² दं गोजौआव गाहायनि -2x² आ मा जाखो प्लासखौसो लासिगोन दै माखौ लानांगोन प्लासखौ लानांगोन बे प्लास बेखौसो लानांगोन माइनासमोन प्लास जाबाय होमबा प्लासजों माइनासजों मा जायो प्लासजों माइनासजों मा जायो दानख'लायनांगोन होमबा 3x² निफ्राय 2x² थाङोब्ला मा फैगोन -1x² फैना फैया -1x² फैना फैया 3x² जों 2x² जों दानख'लायोब्ला जोंहा मा फैगोन साबट्रेक्ट खालामलायोबा
माइनास 1x स्क्वायर मोनगोन जोङो बेयाव मा मोनबाय माइनास 1x स्क्वायर मोनबाय ओके स' बेसेबां मोनबाय जोङो x क्यूब जों x क्यूब समान समान मोनसेया प्लास मोनसेया माइनास बे 0 जाखासिगोन दानिया जोंहा आरोबाव बिदिनो डिवाइड खालामबावगोन सोरखौ डिवाइड खालामबावगोन जोङो माइनास 1x स्क्वायरखौ डिवाइड खालामबावगोन माइनास 1x स्क्वायरखौ जों डिवाइड खालामबावनांगोन होमबा माइनास 1x स्क्वायरखौ डिवाइड खालामनोब्ला सोरजों डिवाइड खालामनांगोन प्लास x होमबा x जों मा सानजाबोब्ला मा माल्टिप्लाइ खालामबा माइनास 1x स्क्वायर मोनगोन x जों मा माल्टिप्लाइ खालामोब्ला माइनास 1x स्क्वायर मोनगोन मा मोनगोन x जों माइनास x माल्टिप्लाइ खालामबा बे प्लास x बे माइनास x मा जागोन सिना माइनास होमबा x जों x माल्टिप्लाइ खालामबा मा जायो माइनास 1x स्क्वायर माइनास 1x माल्टिप्लाइ खालामनांगोन माने माइनास x माल्टिप्लाइ खालामनांगोन ओके माइनास x माल्टिप्लाइ खालामनांगोन जों होमबा जों बावहाय मा माल्टिप्लाइ खालामनि माइनास 1x माइनास 1x मीन्स अनलि x नों बेखौ अनलि x लिरबाबो जायो ओके 1x माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन माइनास 1x स्क्वायर मोनगोन दानिया आरो दानि बायदिनो जोङो माइनास 2 जों माइनास 1x जों प्लास खालामबा जोङो मा सरि माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन प्लास मा मोनगोन 2x मोनगोन प्लास मा मोनगोन 2x मोनगोन माइनास 2 इनटु माइनास 1x माइनास माइनास प्लास प्लास मा मोनगोन 2x मोनगोन ओके स' बे मा जागोन माइनास 2 गोजौनिया बेनो बे फैगोन बे मा जासिगोन दायो माइनास बे मा जासिगोन दायो प्लास होमबा दानिया प्लास 3x जों माइनास 2x जों प्लास 3x बे प्लास 2x नंला बियो दायो माइनास 2x जाबाय होमबा मा जागोन 3x प्लास 3x निफ्राय 2x खौ माइनास खालाम मा मोनगोन 1x मोनगोन माने x मोनगोन ओके 1x मोनगोन माने मा मोनगोन अनलि x लिरबाबो जेबो गोरोन्थि गैया होमबा माइनास 1x स्क्वायर प्लास 1x स्क्वायर बेथ' गैला 0 जासिगोन होमबा दानिया नायदो जोंहा लास्टआव मा थाहैखो डिवाइड खालामै खालामै x माइनास 2 थाहैबाय x माइनास 2 खौ जों डिवाइड खालामनो हागोन ना हाया जेब्लाबो गोसोआव लाखि समान समान पावार मोनजासिम जोङो जेब्लाबो डिवाइड खालामनो हायो बिनि पावाराबो 1 बिनि पावाराबो 1 दासिमबो जों डिवाइड खालामनो हागोन नाथाय खम जाब्लासो जों डिवाइड खालामनो हाया साप'ज रानग्रानि पावारा जुदि x स्क्वायर मोनब्ला बिनि पावारा बेसेबां 1 अब्ला जों राननो हानाय नंलामोन बेखौ समान समान जाजासिम जों राननो हायो दानिया नायदो बेबो x माइनास 2 x माइनास रानग्रायाबो x माइनास 2 रानजाग्रायाबो मा x माइनास 2 होमबा बेजों बेखौ डिवाइड खालामबा मा मोनगोन अनलि 1 मोनगोन नंगौना नङा मा मोनगोन अनलि 1 मोनगोन होमबा x माइनास 2 जों 1 माल्टिप्लाइ खालामबानो मा मोनगोन x माइनास 2 बे मा जासिगोन 0 जासिगोन माने 0 जासिगोन बे माइनास 2 बे माइनास 2 दानख'बा बे मा जासिगोन साबट्रेक्ट खालामबा बे माइनास 2 आ प्लास 2 जागोन माइनास 2 जों प्लास 2 जों 0 बे प्लास x बे मा जासिगोन माइनास x प्लास x माइनास x 0 स' बिनि उनाव जों बेखौ लिरनांगोन जोंहा बिनि उनाव बेखौ लिरनांगोन देयरफर 1 निफ्राय जों मा लिरनो हायो gx इक्वल टु बेसे मोनखो जोंहा gx आ मा जागौमोन नाय x माइनास 2 जों नैबेखौ डिवाइड खालामनानै जेसेबां मोनो बेनो मा जागौमोन gx जागौमोन होमबा जों x माइनास 2 जों बेखौ डिवाइड खालामनानै x क्यूब माइनास 1x प्लास 1 मोनबाय जोङो मा मोनखो बेनो ओंखायनो मा जागोन gx जागोन माइनास 1x प्लास 1 मोनबाय जों बेखौ बेजों डिवाइड खालामोब्ला जोंहा बेसे मोनो x स्क्वायर माइनास 1x प्लास 1 मोनो ओंखायनो बेनो माने भेलु जागोन gx नि भेलु जागोन बेवहाय 1x खौ लिरनो गोनांथि गैया बा लिरबाबो जेबो नङा होमबा जोंहा gx नि भेलुआ बेसेबां जाबाय x स्क्वायर माइनास x प्लास 1 स' बेनो जोंखौ मा सोंदोंमोन gx रानजाग्रानि भेलुखौ सोंदोंमोन होमबा जोंहा x स्क्वायर माइनास x प्लास 1 जों जेब्ला जोङो नैबेखौ डिवाइड खालामो x स्क्वायर माइनास 3x प्लास 2 खौ अब्ला रानगासेया बेसे जायोनो x माइनास 2 जायो आरो रानखोन्दाया मा जायो माइनास 2x प्लास 4 जायो स' जों बेखौनो दिहुननो थिनदोंमोन जों बे फर्मुलाखौ इउज खालामनानै जोङो बेबायदि टाइपनि प्रब्लेम्सखौ जों आरामसे मा खालामनो हायो सल्भ खालामनो हायो स' दिनै बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन थेंक इउ